खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोथार फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेट होनायाव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौबो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन निउस आपडेटआव दं जोंहा इउक्रेननि सासे 15 बोसोर बैसोनि गथ'आ रासियानि मोन 20 टेंकखौ खहा खालामदों। रासिया आरो इउक्रेननि दावहा जानाया 111 सान जाबाय। दावहा जानायाव मोन्नैबो हादरा गोबां खहा जादों, नाथाय खहानि समाव माखासे सुबुंफोरा जोहोलाव जानानै नुजाथिदों। बेबायदिनो इउक्रेननि 15 बोसोरनि इन्द्र प्रकाशा आरो बिनि बिफा स्टानिस्लावआ दावहानि समाव हादरनि थाखाय जोहोलाव आखु दिन्थिदों। इउक्रेननि राजथावनि किभनि बायजो ओनसोलाव थाग्रा बिसोर सानै बिफा आरो फिसाज्लानि जराया रासिया सान्थ्रिनि थांलाय फैलाय खालामनाय टेंकफोरखौ संदाननो थाखाय मोनसे फिसा ड्रनखौ बाहायदोंमोन आरो बिनि डेटा बुथुमनानै इउक्रेननि सान्थ्रिखौ दैथायहरदोंमोन। बिफा फिसाज्लानि जरानि मददजों इउक्रेना माखासे मिशनखौ जाफुंसार होदों। इन्द्रआ रासिया सान्थ्रिनि इउक्रेनाव गिबि गाग्लोबजेननायखौ गोसोखांनानै बुंदों, गावनि थाखाय बेयो बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन सानमोन। गावसोर इउक्रेननि सान्थ्रिनो सुथुरफोरनि फट' आरो बिसोरनि लकेशननि सोमोन्दै खौरांखौ होदों, बेजों लोगोसे सुथुरफोरनि सायाव गाग्लोबनायाव हेफाजाब होदोंमोन। इन्द्रनि बिफा स्टानिस्लावआ बुंदों गाव ड्रन सालायनाय हाबाफारियावल' हेफाजाब होयोमोन होनना। फिसाज्ला इन्द्रियासो ड्रनखौ अपारेट खालामोमोन। इन्द्रिया बुंबावदों दि जेब्ला रासियानि सान्थ्रिया किभनि सोनाबारि बाहागोआव थानाय गावनि गामियाव सौहैयो अब्ला ड्रननि मददजों सुथुर मन्थ्रिनि खौरां बुथुमनायखौ जागायजेनो। खौरांखौ बुथुमनानै इउक्रेननि सान्थ्रिनो दैथायहरदोंमोन, जायजों रासिया सान्थ्रिनि गासै मोन 20टा टेंकआ खहा जानो गोनां जादोंमोन। नैथि निउस आपडेटआव दं जोंहा आसाम हादरसायाव आथिखालाव जुब जुब अखा हागासिनो थानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। अखा हानायनि गेजेरावनो गोबां जायगाफोराव दैबाना आरो हा गिसिखानायनि जेंनाजों थागिबि सुबुंफ्रा भुगिनांनो गोनां जादों। बेखौ बिथा खालामनानै भारतारि बोथोर बिफान नायबिजिरनायनि गेजेरजों सिगांग्रो हमदांनो हादों दि आसामजों लोगोसे भारतनि सा सानजा ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव 17 जुनसिम गोबां बिबांनि अखा हानो हागौ, जायनि थाखाय भारतारि बोथोर बिफाना आसाम आरो मेघालय रायजोआव गोबां गाबनि रैखाथि फोसावदों। भारतारि बोथोर बिफाननि बायदिब्ला आसाम आरो मेघालयनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव जुन दाननि 13 खालार खालि 24 घन्टानि गेजेरावनो 100 मिलिमिटारनिफ्राय लानानै 250 मिलिमिटार आरो 300 मिलिमिटार अखासिम हादों। आसाम आरो मेघालय मंगलबार, बृहस्पतिबार आरो शुक्रबाराव गोजा गाबनि रैखाथि होनायजों लोगोसेनो अरुणाचल प्रदेशआवबो 17 खालारसिम कमला गाबनि रैखाथि होदों। आसाम आरो मेघालय रायजोआवबो अखा हानायजों लोगोसेनो गोब्राब अखा मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गावनाय सोमजिनो हागौ होनना सिगांग्रो रैखाथि होदों बोथोर बिफाना। थामथि निउस आपडेटआव दं जोंहा गुवाहाटियाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखानानै 7 सुबुङा हाजों फबसिन जानानै दङ। अखा हानाय समाव हरखाब हा गिसिखानानै थागिबिफोरनि जिउ गोमानांनाय दुखुनांथाव जाथाया आसाम रायजोआव गोदान बाथ्रा नङा। मैयाबो गुवाहाटि नोगोरमायाव हरखाब हा गिसिखानाय जाथायजों 7 सुबुंफोरा जिउ गोमादों। बे दुखुनांथाव जाथाया नुजाथिदों गुवाहाटि नोगोरमानि बरागाव निजिरापारा होननाय थावनियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला 7 सुबुङा हा गिसिखानायनि जाहोनाव गावसोर थाग्रा खथायावनो फबसिनजादों। बे दुखुनांथाव जाथायजों जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि मुङा फारियै मनुवार हुसैन, माफिजुल हक, आमरुल हक आरो हासानुर आली होननानै मिथिनो मोननाय जादों। एसडीआरएफनि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला दासान्दि गोबां अखा हानायजों गुवाहाटि नोगोरमानि बामुनि मैदाम, बशिष्ट, जतिनगर ओनसोलाव गोबां गिथावनायै हा गिसिखादों, नाथाय बरागाव ओनसोलाव हरखाब हा गिसिखानायनिफ्राय रैखा मोनाखिसै 7 सुबुंफोरा। गुबुन फारसेथिं बोथोर बिगियान IMD बिफाना आसाम मेघालय रायजो सुबुंफोरखौ फैगौ 17 जुनसिम गोबां अखा हागोन होननानै सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। ब्रैथि निउस आपडेटआव दं जोंहा बङाइगावआव नंखाय NDFB हमजादों। NDFBनि मुं लानानै रां दाबि खालामनाय 2 सुबुङा पुलिसनि आखायाव हमजादों। NDFBनि सिनायथि होनानै अभिजित सरकार आरो मिन्टु राय मुंनि 2 लाइमोना रां दाबि खालामदोंमोन। बङाइगाव सालबारिनि
सासे फोरोंगिरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन अभिजित सरखार आरो मिन्टु राय मुंनि सानै लाइमोना एनडिएफबिनि मुं लानानै 20 लाख रां दाबि खालामदोंमोन। सालबारिनि थागिबि अभिजित सरखार आरो मिन्टु राय मुंनि लाइमोना मख'नो गोनांदि 20 लाखनिफ्राय 10 लाखसिम फैदों होनना बङाइगावनि पुलिस बिबानगिरिफ्रा मिथिहोबावदोंमोन। बाथि निउस आपडेटआव दं जोंहा नोंथांमोनाथ' मिथिखायो दा साननैसो गोबां अखा हागासिनो दङ। गोबां अखा हानायनि जाहोनाव कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना फोसावदोंदि थाद'नाय गैयै अखा हानायनि जुनै जिल्लानि सिङाव थानाय गासैबो रोखोमनि फरायसालि आरो सोलोंसालि मिरुफोरा बन्द' थासिगोन होननानै फोसावनायखौ जों मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि जोबथा निउस आपडेटआव दं जोंहा उत्तर प्रदेशनि कान्नुज जिल्लायाव आसामनि सासे लाइमोन सेंग्राया हरखाब लामा जाब्रबथाय जानायनि जाहोनाव जिउ खहा जानो गोनां जादों। जिउ गोमानाय लाइमोन सेंग्रानि मुङानो जाबाय नितु राजकनुवार आसाम जरहाट जिल्लानि थागिबिमोन बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे लाइमोना गावनि मटर साइकेलजों लादाखनिफ्राय न' फारसे फैफिनबाय थादोंमोन। बे फैफिनबाय थानाय समावनो नाथाय जेब्ला कान्नुज जिल्लासिम मोनफैयो बै समावनो मिथिस्लाबै हरखाब लामानि जाब्रबथाय जादोंमोन आरो बे लाइमोन सेंग्राया जायगायावनो जिउ गोमादोंमोन। लाइमोन सेंग्रा नितु राजकनुवारा गुवाहाटीनि नुनमाटियाव थानाय अइल रिफाइनारियाव सासे एसिस्टेन्ट इन्जिनियार हिसाबै हाबा मावोमोन होनना जों मोनथिनो मोननाय जादों। स' दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना आरो जुदि चेनेलाव सोरबा गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनानै गालांबानो जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।